आं BPF दोलोखौ नागारनायनि जाहोना जादों जिहेतु भारतीय जनता पार्टी BJP-नि जिहेतु नियम नीति आदर्श बेखौ आं मोजां मोनदों जोंनि लोगोफ्रा मोजां मोनदों रायजो राजाफ्रा भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै आंखौबो खावलायबाय थादों दे भारतीय जनता पार्टीयावनो थाहैदों आं बे हिसाबै बे भारतीय जनता पार्टीयाव फैदों बेवहाय जोङो गासै 2000नि लिस्ट दङ बेवहाय सासे सानै हयथ' नुजानो हायाखै बेखिनि मानास सेरफाङाव नोंथाङा फैनायनि उनाव BPF हान्जाया माबायदि थासारि BPF हान्जानि खोथाखौ आं दा बुंस'नो हाला बिसोर मा रोखोम थासारियाव थायो दिनै आङो बेवहाय जिथु जयेन जादों बे जयेन जानायखौ होबथानो थाखाय UPPनि आरो मा होनो BPFनि मानसिफोरा माने खाना साना जाहोनानै होबथाबाय थादों बे हिसाबैथ' आरो मा नांफादों बहुद नांफादों माने फसंनायखौथ' थोंजोङै दा बुंनो हाया गोबाव सम दं जेब्ला बेवहाय आसा दं आसा थादों आरो आसा लानानैनो आङो निस्सय फैदोंबो बेखिनियानो नंगौ बिथाङा मोनसे समनि BPFनि गोख्रों दैदेनगिरिमोन खेबनै बिथाङा MCLAबो जाखांबाय सुभाष बसुमतारी बिथाङा बिजनि डिस्ट्रिक्ट BPFनि 4th टार्मनि थाखाय बिथाङा आफादगिरिबो जाबोदों बेजोंनो आंबो मोनसे समाव सेक्रेटारि हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथांजों मावबोफानो मोनदों दा बे फैनायाव जोंहा मोनसे गोजोननाय मोनदों आरो जों जे बिजनि हिसाबै भारतीय जनता पार्टीयाबो गोख्रों माने बाहागो लागोन बेखौ जोङो दा नुसारथिनो हाबाय बा जोङो आसा थिनो हाबाय बेयाव माने बिजनियाव भारतीय जनता पार्टीनि बादै दस्रा दला जे थिखिनो हाबावगोन आं बेखौ सानहरला आरोखि दा मोजां मोनसे परिबेसाव दिनैहाय गोबांथार मानसिया गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैबाय बहुद माने गोख्रों जायफोर इयुथ्सफोर बिथांमोनाबो फैनानै दिनै भारतीय जनता पार्टीयाव जोंहा बिथां अजय रायनि दैदेननायाव बा जोंनि भारतीय जनता पार्टी चिरां जिल्लानि आफादगिरि रतन राय बिथांनि दैदेननाय लोगोसेयै जाय बिथांनि दैदेननायाव दिनै लैहोर लैहोर फैनानै गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै जयेन जाफैबाय बे दैदेनगिरि जोंनि मोनसे समनि बिजनिनि सुभाष बसुमतारी बिथां फैनायाव जोंहा मोनसे मोजां मोनसे जोङो चिन्हखौ नुदों आरो मथा मथि 1500+ टटेल माने जयेन जादों फैबावनो लागा दंबावोमोन गोबां खोनानो मोन्दों माने होबथालायनायबो जादों हयथ' पर्यायक्रमे माने स्टेप बाय स्टेप हयथ' गामि ओनसोलफ्रावनो थांनानै जयनिं होनायनि बेबस्थाखौ निस्सय लागोन बे मोनसे पलिसिया जोंहा दंखायो आरो मैयाबो गोबांथार जयेन जादों बेखौ लानानै बिजनियावबो दोहौआ सिखांबाय आरो बे दोहौआ लागातार थांबाय थासिगोन आरोखि